बिनि प्रुफखौ बिथाङासो खालामनांगोन आंहा जेबो खालामनांगौ गैया मानोना बे केसजों आंहा जेबो लोब्बा गैया राजखान्थिनि नामाव बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंबोदों दिनैनिल' खोथा नङा थांनाय 19 बोसोराव नायबा नुगोन जि समाव जों पावाराव गैयामोन सोमावसारदोंमोन बै समावबो जोंखौ जोबोद गाज्रि बाथ्राफोरखौ बुंबोदों नाथाय बेजों मा लाब जाखो बेजोंथ' जेबो लाब जायाखै आरो दिनैबो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै जुदि बिथाङा मायबा मोनसे सानदोंबा जोंनि राजखान्थि खहा खालामगोन मायबा खहा खालामगोन बेथ' जेबो जानाय नङा बिनिख्रुइ लाबा बेवहायनो दङ बास्तबखौ रियेलिटिखौ फेस खालामनांगौ आरो माखासे नंखायनिफ्राय गोजानाव फैनानै गोग्गो लामाजों समाज दानो नाजानांगौ मानोना बिथांमोना सोमावसारनायावबो दङमोन 19 बोसोर राजखान्थियावबो फैनानै खुंथाय गोहोखौबो सामलायनो मोन्दों बिनि उनाव दिनै समाजनि हालोदा मा अबस्थायाव दङ समाजाव गोजोन थासारि लाबोनांगौखौ बिथांमोना खुनु नाजायाखिसै हाथियार फ्रि खालामनांगौ बेवहाय बिथांमोना जेबो नाजायाखिसै दिनै ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखायबो जेबो स्किम गैया खालि मोनसे ब्लेम गेम मालायनि सायाव दाय जाबसिननाय मा जाबसिननाय नंखाय बांखाय खोथाफोरखौ बुंनाय भारतनि इन्टेलिजेन्सआ खाना जागोन नामा बिसोरहा मेगन गैया नामा बिसोरहा खुनु माने सर्स गैया नामा दा बेबायदि समाव जिफोर खोथाफोरखौ सासे गोबाव सम मोनसे खुंथाय गोहोनि गुबै बिबानाव थानाय सुबुङा बुंनाया जोबोद लासिंसिं बाथ्रा दा नंखायनो जि खोथाखौ बुंदों बिथाङानो प्रुभ खालामनांगोन आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया।